जितु माने एवार्डनि बाथ्रा नोंथांमोना सोंदों बे जाबाय अनरेरि डक्टरेट आंनो होदों बबे इउनिभार्सिटिया होनोब्ला बियो जाबाय इउर'पियान प्रफेसनेल्स इउनिभार्सिटिया अनरेरि डक्टरेट माने आंनो माने होखांबाय आरो बे जाबाय थांनाय 31 मे 2026 होदों आरो बेसे बैसोआव बे बान्थाखौ मोननो हादों दासान्दि आंनि बैसोआथ' 64 रानिं 66 रानिं बे बैसोआव मोननो हानानै माबायदि मोनदों गोसोआव आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो बिनि गुदियाव आङो बुंनांगोन आंथ' जेबो बेफोरखौ मिथियामोन जोंहा माने साइन्स कलेजनि बारग' प्रिन्सिपाल मिस्टार आर एन सिंहाया आंखौ लिड खालामदों आरो ओरैनोथ' आंनावथ' गथै माबा सार्टिफिकेटफ्रा दंजोबखायो उनाव एप्लाइ खालामनो बेखौ हरजोब्बाय बेनि उनाव बे एवार्डआ मोननाय जाबाय आरो मानि सायाव बेस खालामनानै नोंथाङा बेयो जाबाय इन्सटिटिउसन बिल्डिं एन्ड ससियेल वेलफेयार बे आयदायावहाय बे माबाखौ डक्टरेट मोननाय जाबाय सोलोंथाइनि खेथ्रआव नोंथाङा एसे बुंगोन नामा जिहेथु जों मिथिनो मोन्दों नोंथाङा MA खौबो ट्रिपल खालामदों बे खोथा सैथ' एक्सुवेलि आङो कलेज जिबननिफ्राय थांदिनि एक्सुवेलि आङो पिउ साइन्स फार्स्टमोन आरो बिनि उनाव आङो BSc खौ क'क्राझार कलेजाव एडमिसन लादोंमोन उनाव नायबाय आं बावथ' मेजर गैया बै समाव अनार्स गैया दा बे हिसाबै इंराजियाव बङाइगाव कलेजाव दंमोन बाव थांनानै आङो इंराजियाव अनार्स लानानै BA फरायहैयो आरो बेयावनो आङो कलेजनिबो जेनेरेल सेक्रेटारि जानो मोननो खाबु मोनदों आरो बे समाव आं इलेक्टेड जेनेरेल सेक्रेटारि जानो दं बङाइगाव कलेज स्टुडेन्टस इउनियननि बेनि अनगायैबो नोंथाङा लाइफआव मा मा खामानि मावदों दा जिबनावथ' मावनाया आं माने जोबनो गैयै होनना बुंजायो जेरै 1 नम्बर जेब्ला आङो स्टुडेन्ट अबस्थामोन बे समाव आङो खनसे दतमा आन्चलिक स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्ट जानानैबो फैदोंमोन आरो बे जाबाय एबसुनि 1973-74 बिनि उनाव आङो बे पिउ साइन्स लानानै बाव फरायबाय क'क्राझार कलेजाव उनाव पास जाखांनायनि उनाव बङाइगाव कलेजाव फरायहैबाय आरो बेवहाय जों डिग्रि लाबाय बेनिफ्राय जिहेतु आङो माबायाव पिउ साइन्स पास खाना दा बे हिसाबै रेन्जाराव आङो सुबिदा मोनबाय आरो माने APSC होबाय माने आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव परिखा होबाय क्वालिफाइड जाबाय सिगां माने आङो प्रथमाव आं मोनाखै अरेलाव आंखौ लाखिबाय 7 परिखा जादोंमोन आरो नेक्स्टआव आरो होफिननानै आं एखे पास खालामबावबाय उनाव आंनो होनायसै आरो रेन्जार हिसाबै आं हाबजेनदों आरो साख्रियाव बेसे गोबाव खामानि साख्रि मावदों माने आङो थिग 1984-85निफ्राय हाबबाय दा बिनिफ्राय रिटायार जाबाय माने 2019आव दा बेखिनि समायाव आङो माने रेन्जार हिसाबै हाबा मावबाय बिनि उनाव प्रमसन मोननानै एसएफ जाबाय एसएफनि उनाव DCF डेपुटि कनजारभेटर फरेस्ट डेपुटि कनजारभेटर फरेस्ट थानाय समाव आङो हल्टुगाव डिभिजन बेनिफ्राय गुवाहाटीनि ससियेल फरेस्ट्रि डिभिजन आरो जोबथायै कसुगाव डिभिजननि DFO जानानै आं हाबा मावबोबाय आरो बावनो कसुगाव डिभिजनाव आङो रिटायार जाबाय नोंथाङा साख्रि जिबनजों जिहेतु गोलाव सम मावनायजों थुनलाइ बिथिङावबो आखाइ दंमोन खोथा सैथ'थार खारना मा आङो 1996निफ्राय जागायजेननानै साहित्य सभायाव एखे फुल्लि माने डेडिकेसन होबोदों खारना जाबाय मा मोनसे समाव आङो माबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माबा जाबोदों फाइनान्स सेक्रेटारि बिनि उनाव आङो जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों साहित्य सभा
आरो बिनि उनाव बर' साहित्य सभानि आरो बे मावफुं सोद्रोमाबो जाना फैबाय लोगोसे आर.एन.बि. बड' साहित्य सभानि दै आर.एन.बि. कनस्ट्राक्सन कमिटिनिबो आङो चेयारमेन जाबोदों आरो बिनि अनगायैबो लाइफ मेम्बार हिसाबै आं खामानि मावगासिनो दं दाबो आरो आं गोबां माने खन्थाइ लिरबाय बधय आं गांबा खन्थाइ लिरबाय सल'बो लिरदों बिनिफ्राय ट्रेन्सलेसन वार्क्सबो आङो खालामदों खिन्थु आं दाबो मोनसे माबाखौ थिग फिनिश खालामनो हायाखै गिताखौ आं ट्रेन्सलेट खालामगासिनो दं दा बेखिनिया नाजागोन बेखौ कमप्लिट खालामनो नाजागोन नोंथाङा जिहेतु गोबां समाजनि खामानि मावबाय आफादाव थानानै खामानि मावबाय जोबथा रिटायारनि जिथु बारग'नाय बिनि उनावबो नोंथाङा नैबे जिथु गोग्गाथावना जि मेडेलखौ मानखौ मोननो हाबाय बेफोर मेडेल मोननायनि जिथु आन्दोआव सोरनो क्रेडिट होनो सानो नोंथां दङ एक्सुवेलि आङो सोरनो एप्लाइ खालामनांगौ बिजनेसखौ मिथियामोन खारन आं कम्पिउटार बे रोखोम सालायनोबो रोङा बियो माने साइन्स कलेजनि प्रिन्सिपाला आंनि फारसे बिराद माने मानिनाय अननाय दंसोगारो खारन साइन्स कलेजखौ जुदि फोथांनानै लाखिबोदोंब्ला फसंबोदोंब्ला बे बिनि गुदियाव आंनो दंमोन दा नंखायनो बिथाङा आंनि फारसे मान बावनाय दङ मानिनाय दं आंनि फारसे माने बिसास जेब्लाबो लाखिबो मिथिनो लुबैदों जे नोंथाङा बुंदों साइन्स कलेजखौ फोथांना लाखिनायाव नोंथांनि गोबांथार बिहोमा दं होननानै सिगांफोर माबाफोर माने गोदोथ' माबा बिल्डिंआनो गैयामोन बिल्डिं लुनायनि फैसाखौ आंनो हरजेनदों नङाब्ला बे बिल्डिंआनो जायामोन दिनै बे अबस्थायाव बे दिनैनि बे साइन्स कलेज हिसाबै बे रोखोम जानाय नङामोन बेनिफ्राय नैबे खोथाबो सैथ' साइन्स कलेज खुलिनाय लोगो लोगो बिनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टजों क'क्राझार कलेजआ जुजिनो हाबोआखै साइन्स कलेजनि जितु हायार सेकेन्डारि साइन्सनि रिजाल्ट बे रिजाल्टनि कम्पेरिजनाव क'क्राझार कलेजआ जेनबोदों बुजिबायना बे खोथा सैथ'थार दा नंखायनो साइन्स कलेजावसो बांसिन एडमिसन लानो थांग्रा सेंग्रा सिख्लाखौ आं नुनो मोन्दों आरो बिमा बिफाबो गथ'फोरखौ माने फाथायहरदों आरो बेनि अनगायैबो आं मानिकपुर आनसलिक कलेजखौ लुफुंनायावबो बिसोरनो फाइनान्सियेल मदद गोबां खालामबोदों जायनि फलै आङो बिथांमोना सार्टिफिकेट गांसे लिरनांगौ हरदों आरो बेल' नङा आं रैसुमै संगित एकाडेमियावबो 12 बोसोर 12 इयार्स माने एखे राहे जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों आरो बिनि हा न' लुना होनाया आंनि थाखायनो जादों होननानै आं बुंनानै गोग्गायै बुंनानै लानो हायो बेराफारसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभायाव आं जेनेरेल सेक्रेटारि जायोब्ला अब्लाबो आङो जिहेतु क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि नामे हा न'आनो गैया बे समाव आङो आंनि लोगो बिथां महेन महन बर'नि हाखौ माने बायनानै बे माने साहित्य सभानोबो कन्ट्रिबिउसन आं होबोनो हादों आरो बेवबो आंनि आखाइ नङामोनब्ला बे जानाय नङामोन खारन आं नुदों बे समाव माने बबेबा मिटिं साहित्य सभा मिटिं खालामनांगौब्ला माबा हनै बबेबा हाइ स्कुलखौ रिकुइसन खालामनांगौ बबेबा बेसिक ट्रेनिं स्कुलखौ माने रिकुइसन खालामनांगौ आं बेखौ खोब गाज्रि मोन्दोंमोन ओंखायनो माबा मोनसे खालामनांसिगोन माने सामथिं इज टु बि डिसकभार्ड आउट अफ माइ एक्सपिरियेन्सेस व्हाट एभार इज देयार एभेलेबल उइथ मी बे डेट थट्स आंनाव दं ओंखायनो बे जिनिसखौ आं मावबोदों गामियावबो आङो आइनि नामै कमिउनिटि हल गंसे लुना होबोदों बेफोर सैथ' आरो बेनिफ्राय हाइ स्कुलाथ' गंथाम दाउलिगुरियाव आंनि नामै मतिलाल बसुमतारी हाइ स्कुल आङो गोदोनो लुना होबोदों बे जाबाय लं बेक 1996 बे
बे माने समनि बाथ्रा होमब्ला आं नुबोदों आरो बेनि अनगायैबो जेब्ला आं कसुगावआव साख्रि मावदोंमोन कसुगाव डिभिजननि आन्दाराव रेन्जार अबस्थाय थायोब्ला आङो जलेस्वर हाइ स्कुल आरो मथमबिल हाइ स्कुल बेखौ लुफुंनायाव जिहेतु बिसोर फरेस्ट भिलेज हावरिया गोजा रावबो रेन्जारफ्राखौ सहाय खालामनो गोसो गैया आं बायदि फाग्लासो बिसोरखौ सहाय खालामबोबाय खाराव माराव रायजो राजानि खावलायनायाव जे सार जों इसिग्राब माने अफिसार लोगो मोनबोबाय रावबो जोंनो स्कुल गंसे बानायना होआ दा जों गासिबो हावरिया गोजाजोब नोंथाङा हायोब्ला सार मदद होदो आरो हाइ स्कुल लुनायाव जोंखौ जाफुंसार होदो गथ' गथाया जोंना जाम्बा जाम्बि जाजोबथारनोसै मानो होनब्ला जलेस्वरनिफ्राय कसुगावसिम थांनांगौब्ला 14 किल'मिटार गोजा 14 किल'मिटार आरो बै समाव हाग्राबो दंमोन बे माने आरो साइकेल बायनोबो गोब्राबमोन साइकेल होननायानो गैयामोन बे माहाजोनफोरनावल' गंफा गंनै दंमोन हावरियाफोरनाव रावनाव गैयामोन दा बे बेलायाव बिसोरनो बे दुखुथिया बै माने जिउखौ नुनानै आं सहाय खालामदों बेखौ सहाय खालामबोनो मोना आंबो निजे गोग्गा मोनदों आरो गावनि जिबनाव देरहासारनाय आं मोनदों जोबथारनायाव मा जाबाय मथामिल हाइ स्कुला मा जाबाय आन्दलन पेरियडआव गासिबो बुफायजोब्बाय स्कुल माने क्लास लानो माबा गैला जायगा गैला साया होग्रा माने बिल्डिं गैला जोबथारनायाव आङो हेडमास्टार आरो स्कुल कमिटिनि माने खावलायनायाव बावबो आङो फिनान्सियेलि हेल्प खालामबोदों आरो बे फरायसालिखौ लुफुंनायाव आंनि कन्ट्रिबिउसन दं होननानै आं सानो बेखौ मावनो मोननानै आंनि गोसोआ बावबो गोजोनग्लायनाय मोनबोदों खोब खामानि मावबोनाय जिहेतु समाजनि थाखाय गोग्गाथाव खामानि मावबोनाय बे बाथ्राखौ फोरमायबाय जोबथायाव आं बेखौसो मिथिनो लुबैदों न'खरफ्राव मा साबैसे दंमोन गथ' गथाय आंहा फ्रेंकलि स्पिकिं ओरैनो फिसा साथामाव फिसाजो सानै आरो फिसाला माने फिसाजो देरसिना जाबाय MBA मोन गुजरातनिफ्राय MBA खालामबोनायमोन दा बियो एक्सटेनसन अफिसार हिसाबै हाबा मावगासिनो दं फिसाजोआ इन्जिनियार सासे बेयो मुसलपुराव बे हाबाखौ मावगासिनो दं आरो बेनिफ्राय फिसाज्लायाबो इन्जिनियार गबोबायमोन माने दिल्लीनिफ्राय खिन्थु दुखुनि बाथ्रा थांनाय 2021आव बियो एखेबारे मोनसे बेमार जादोंमोन TB मेनिनजाइटिस दा बेयावनो डाक्टारा माने ब्रेनाव दै जमा जादों होननानै बेखौ आउट खालामनो थांनानै बेनिफ्राय बे नार्भखौसो माबानानै होबाय आरो गाज्रि खालामना होदों आरो बेयावनो बे दा पेरालाइसिस जाबाय दा बुंस' हाया आखाइया फैजोब्बाय आथिङा दाबो फैयाखै थाबायनो गाव हायाखै हारसिं दा बेंगुरा अबस्थायाव दं आं खुब दुखु नांथाव बे सल' आरो दा हक बे इन्जिनियार फाइनाल होना फैबायमोन न'आव दा बेखिनि आरो आङो अरिजिनेलि थागतार गामिनिमोन आरो बनरगावनि साहा 1 माइल गोजान जायो बे बनरगावनि आरो दा बेवहाय आङो माने मेट्रिकखौ बनरगाव हाइ स्कुलनिफ्राय पास जादों आरो माने माबायाव साइन्सआव एडमिसन लानानै क'क्राझार कलेजाव फरायफैदोंमोन उनावहाय आङो जेब्ला साख्रि मोनो रेन्जार हिसाबै अब्लानिफ्राय बे लासै लासै आङो बे नैबे क'क्राझार टाउनाव 1990निफ्राय 1990 मायथाइनिफ्राय आङो नैबे दानि क'क्राझार टाउनाव जितु न' बावहाय थाफैदों आरो बिसि फिसा बावनो आङो दङ दासिमबो थेंक इउ सार